बेयो रावनिबो पार्सनेल मानसिनि सेफगार्डनि थाखाय दाफुंनाय आफाद नङा। बेयो एन्टायार बर' जातिनि मोनसे सेफगार्डनि बे आफाद। बर' जातिया दिनैबो अलखदाव दङ। जोंहा सराइदेउनि बर'फ्रा गोबां अलखदाव दङ। डिब्रुगड़नि बर'फ्रा दिनै बर' रोंला, तिनसुकियानि बर'फ्राबो दिनै रोंला। बिथांमोननि गथ' गथाय फिसाफोरनो भाषा रोंला। बिथांमोनखौ जों माबादि जोंनि गावनि राव हारिमु थुनलाइ बा भाषाफोरखौ जों फोरोंनानै बर' खालामफिननो हागौ, जों बेफोराव जोंहा नाजानाय बे खोथा दङ। जोबोद गोजोननाय मोन्दों मरिगाव जिल्लायाबो जोबथायाव जोंखौ लेंहरनानै हांख्रायहरनानै जोंखौ लेंहरनानै लैहोर लैहोर दिनै आफादखौ दाफुंनो हाबाय। जोङो अल आसाम जोंनि 22टा BKWC एरियायाव 22टा जिल्ला दंमोन। 22टा जिल्लानि जोंहा नैबे जोंहा 17 नम्बर जाबाय जिल्ला दाफुंनाया। जोंहा आरोबाव मोननै मोनथाम जिल्ला दंबावो। बे गोजान फार्स्ट हाइलाकान्दि करिमगन्ज बेफोराव दङ। जों बेफोराव थांथ'वाखै। खाथि हिसाबै जों मरिगाव जिल्लायाव फैनो हाथ'वाखैमोन। दिनै जों बेयाव दाफुंनो हाबाय। आलो गोजोनै मोजां जों दैदेनगिरि मोननो हाबाय। जोंहा जोबोद गोजोननाय दङ। बिथांमोना जोंनि बिथोन बायदियै मोजां खामानि मावलांगोन होननानै जों आसा थिदों आरो बेखौनो जों आसा खालामदों। बेयो रावनिबो पार्सनेल मानसिनि सेफगार्डनि थाखाय दाफुंनाय आफाद नङा। आं दाखालिबो निउस चेनेलनि गेजेरजों आं फोरमायहरदों। बेयो एन्टायार बर' जातिनि मोनसे सेफगार्डनि बे आफाद। बर' जातिया दिनैबो अलखदाव दङ। हयथ' बिथांमोना बर' जातिया मा अलखदाव दङ, बबेनि बर'फ्रा बबेयाव मा अलखदाव दङ बिथांमोना मिथिया। जोङो आसामनि मोनफ्रोमबो जिल्लायाव बेरायनानै मोनफ्रोमबो गामियाव थांनानै जों नुहैबाय जे बर'फ्रा दाबो डेभेलपमेन्ट जानो दङ, दाबो अलखदाव दङ। जोंहा सराइदेउनि बर'फ्रा गोबां अलखदाव दङ। डिब्रुगड़नि बर'फ्रा दिनै बर' रोंला, तिनसुकियानि बर'फ्राबो दिनै रोंला। बिथांमोननि गथ' गथाय फिसाफोरनो भाषा रोंला। बिथांमोनखौ जों माबादि जोंनि गावनि राव हारिमु थुनलाइ बा भाषाफोरखौ जों फोरोंनानै बर' खालामफिननो हागौ, जों बेफोराव जोंहा नाजानाय बे खोथा दङ। बेफोर खोथाखौ हयथ' बिथांमोना मिथिया। बेखायनो बिथांमोना बुंनो सानदों जे बेयो सोरनिबा सेफगार्डनि थाखाय दानाय आफाद होननानै। बेयो नंखाय। जोङो एन्टायार बर' जातिखौ डेभेलपमेन्ट खालामनाय, एन्टायार बर' जातिखौ BTCनि बाहेरायाव थानाय बर'फ्राबो जे बर' बा बर' राव रोंगौ, बर' भाषा रोंगौ, गासैबो जे जौगानांगौ, बे खामानिखौ नोजोर होनो थाखाय जों बे आफादखौ दादों। बे समस्ति दानाय बेलायाव बिथांमोना फेलर होननानै बुंगोन। जोंनि जा BKWC जा इन्टारिम बडि, बे इन्टारिम बडिखौ BKWC एरियानि जा थालांनाय खामानि, इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्टनि इनफ्रास्ट्राक्चार खामानिनि थाखाय बे इन्टारिम बडिखौ दाना होदोंमोन। बे इनफ्रास्ट्राक्चार होननानै बुङोब्ला भिलेज नटिफिकेसन खालामनाय, कनस्टिटिउन्सि नटिफिकेसन खालामनाय, बर' गामिफ्रा BTCआव लाजायैफोरखौ BKWCआव सोजानाय, बे खामानिफोरखौ बिथांमोना मालाबानो मावनांगौमोन। दिनै 3 बोसोर जालांनो हमबाय इन्टारिम बडि बिथांमोना एन्जयमेन्ट खालामनाया। बे 3 बोसोरावबो दिनै आगानसेबो बिथांमोना खामानि मावनो हायाखै। बेखायनो बुंनो गोनां जादों, मानो होनबा दिनैसिम भिलेज नटिफिकेसन कमप्लिट नङा, दिनैसिम कनस्टिटिउन्सि कमप्लिट नङा, दिनैसिम बिश्वनाथ आरो सनितपुरनि थासारिया कमप्लिट नङा। दिनै धेमाजि आरो राभा हासंआ 6 सिडिउल मोननो जालायलांबाय। जों जुदि बे BKWC मोननाय समावनो जुदि जों थाबैनो खामानिखौ मावनायमोनब्ला दिनै जोंनि गेजेराव बे जेंनाया फैयामोन। बे जेंना फैनायनि गाहाय जाहोनानो जाबाय UBPF आरो काउन्सिल। बे काउन्सिला बे इन्टारिम बडिनि समाव बिथांमोनखौ खामानि मावनो थाखायसो बे थाखा फैसाफोरखौ गभर्नमेन्टआ अनसुंथाइ हरखानाय, जे नोंथांमोना BKWC एरियानि जा खामानि, डकुमेन्टेल जा खामानि, नटिफिकेसन, भिलेज नटिफिकेसन, कनस्टिटिउसन, बे खामानिनि थाखाय हरनाय बे खामानिफोरखौ बिथांमोना एन्जयमेन्ट खालामनानै बे खामानिखौ आवगायनो हायाखै, दिनैसिम जों नुनो मोनाखै। खावलायो बिथांमोना बे 13.5 करोड़खौ रायजोफोरनि डेभेलपमेन्टआव बाहायनानै आरो जा आद्रा थायो बेखौ जुदि कनस्टिटिउन्सि भिलेज नटिफिकेसननि खामानिफोरखौ खालामनानै थाबैनो जोंनो इलेक्सन नांगौ। आरो जोङो इयुनाव जों बेखौनो दाबि खालामगोन, जोंनो इन्टारिम बडिखौ स्टप खालामनानै जोंनो थाबैनो इलेक्सन नांगौ। मानो होनब्ला इलेक्सन फैब्लासो जों नांगौ हिसाबै जोंनो थाखा फैसा गभर्नमेन्टआ हरगोन। आरो बेयाव जों फोथायनाय दङ, इलेक्सन जाबा जोङो नांगौ बायदि थाखा फैसा मोनगोन। गिबियावनो आं दिनै मिरु UBPF गौथुमनि गासै आफादगिरि आरो नेहाथारिखौ लानानै गासै बिबानगिरि एक्जिकिउटिभ बिथांमोनखौ आं साबायखर बावहरबाय। आरो लोगोसे निउस रिपर्टार नोंथांमोनखौबो आं साबायखर बावहरनाय जाबाय। आरो दिनै आं जा मरिगाव जिल्ला UBPF
आफाद दादों आरो बे दानायनि गेजेरजों रायजो राजानि सायख'नाय गेजेरजों आं दिनै नेहाथारि बिबानखौ मोननाय जादों आरो नेहाथारि महरै आं दिनै आं बुंनो नायो जे भबिष्यत जोंनि जा मावनो गोनां आरो थांखि बायदियै जोंनि जा साननाय आरो जोंनि जा मरिगाव जिल्ला दा दिनैनि गोदान आफादनि मोननाय गासै बिबानगिरि बिथांजों सावरायनाय गेजेरजों आं मरिगाव जिल्लानि गासै बर' गामिनि गासै रायजो राजानि जेसेबांखिनि मावनो हायो डेभेलपनि थाखाय बेखौ आं मावलांगोन होननानै आं बे बुंनाय जायो। नंगौ बेवहा नांगौ बायदियै BKWCनि आन्दारावहा दा इन्टारिम बडियावहा जा मोनदोंमोन बिथांनि जा मावनाय बे मावनायखौ जों नुनानै जोंनि मरिगाव जिल्लायावहा बेबायदि डेभेलप जानाय जों नुनो मोनाखै। नोंथाङा मा खालामगोन? बिथांखौ उनावहा आरो हयथ' बिथाङा मावफेरनो हानाय नङागोन बिदिबो जों नाङो। गतिके बिनि थाखाय जों आरो बेवहाय आफादा गोदान आफादा जोङो मोजाङैनो नांनानै नारान्था नांथाबनानैबाबो जों डेभेलपनि सेस्था खालामगोन आरो बिथाङा उनफोराव आरो हयथ' BKWCआवहा इन्टारिमनि बाहेरा आरो इलेक्सनफोरावहा हयथ' फैनाय नङा। मरिगाव जिल्लानि UPFनि आफाद दानाय जादों। बे आफादनि आफादगिरि आंनो आरो आं जोंनि मरिगाव जिल्लानि जेसेबां बर' गामि दं जोंनि बर' माहारि हिसाबै जों हानायमानि मोजां खामानि मावनो थाखाय जों हाबाफारि लादों आरो लोगोसे जों सोरबाफोर बुजियाखैबा जों बिनि गेजेरावबो जों बुजायलायनानै जों खौसेथि महरै खालामगोन होननानै जों हाबाफारि लादों। आं आफादगिरि हिसाबै जोंनि मरिगाव जिल्लानि जेसेबां बर' गामि दं आरो जोंनि ओरैनो जोंनि बेबायदि जिमानखिनि बा गोरों गोरा जानांगौ बेबायदि जोंनि बे गैया आरो लोगोसे जोंनि जानाय लोंनायसो आंखाल दं आरो बेबायदिनो जों दिनै बेफोरखौ साननानै डेभेलप खालामनो थाखाय जों दिनै बे आफादखौ दानानै जों इयुननि हाबाफारिखौ जों मोजाङै मावलांगोन होननानै जों आसा फारियो।